सालेमा आरडि ब्लकनि बिसिंग खबजाक कजुसरा पन्चायत तालारि लाइखा साउथ कजुसरा देबबरमा पारानि बोरिरक सानमुं गोबांमा जराङै थांखा मास तालनि सिमि रेगा सामुं ख्लाइमानि ताबुकफानो रां खकजापानो मायाखु अ सानमुं बायदिनि साउथ कजुसरा देबबरमा पारानि बोरिरक कजुसरा पन्चायत तालारि लाइखा सानमुं बरकनि रां दाक्ति दाक्ति माननानि काम खाइमानि रां माया ओंखाय आबोनि बागै जों पन्चायतआव फायो दिनि न कयजन नांमाया बो पाराने नरक जों साउथ कजुसरा देबबरमा पारानि जों जे जतका तंनाय काम खाइनाय र काइसाबो रां माया एंगे तावखाय पन्चायत बिस ताला देखानो रक ए दिखा जों पन्चायत बिस खाइ सालायमानि कुता सायाखौ बरक जन खाली रिवान मा ताबो सिरिया हिंगा इ बसर कतानि कामु खा 10 दिन का आमप्रो बरक साबो अमनि लगी दाइ रिवान हिनै साव गा अमनि 10 दिन रांखे जों मा खा गा अ थानाय बसनि रांखे ता गुमाया ते 10 दिन ते से पुरन नाइ त 20 दिन त बस कतन काम मांगसि ते बसि माया रां गा अब जों रिनाय हिमा साव रि सिरिया के बुपुर मानना बाचुं जों करै बरक माइरं करै तंगो दिनि बस बेर मा करै तंगो बाक्सान नग चेराइ कुलि गनां बतंग आबाके कष्ट खाइमान जों मास माया हिंगा जों माना नांगौ ता जों तो मागाना चालान हियाबले जों लागन काम खाइ न जों तो रां नि अधिकार जों माना नांगौ अब इनके ते वैसे ताबु बस कता फाइला सका साथको न फटो बुया का ओंग या फटो बु इनके 10 दिन फटो बु का ताब 10 दिन का ताम फटो बुया बा अब नका सानि फटो बुया हिंगा के चिनि ग्याब जों पुरन खाइमे का जों मागाना तिसे नाइ जाना हिया चिनि ग्याब न जों पुरन खाइ जों जाना नं काइसा बर असुबिदा दं तिनि बुसा लुमै दंगो तिनि डाक्टर थाना नांगो तिनि असुबिदा दंगो काइसा बर खाया क्लायो हिंगे ओ पुरन जों ताम खाइमे आं बा ग्याब न ग्याब पुरन जों खाइना ति नांनाय हिंगे ओ रां खाइ तिनि ओ 10 दिन हिने बर सर हना ताम खाइना जों बा सेमिया हिंगे जों जे एमार फायो 10 दिन ओ एमार नि राखै जों पुरा मे ओ रां खा बर थांबा जों 5 दिन काम खाइगां का जों 10 दिन पुरन खाइ जों नाइ मिया जों डाबल टु फुनो जों पुरन खाइ ना खमो बला हिंगे ओ रां खा बर थांबा बो खाइ अच्छा ताव न बो पन्चायत ताला दे साउथ कजुसरा पन्चायत बो पन्चायत साउथ कजुसरा पन्चायत ओंगा कजुसरा पन्चायत नादि बहुत ओंगा चलि दं काइसा बरक काम खायय रेगा पेमेन्ट माइया 10 दिन बाक्सानि दं 20 दिन नगम माइरं कुरुइ बुनि थाने दुकान बाकी चालाबो लासिखा दुकान बाकी थांगाय हिंजागो रां बिको yang rang rimaya noko mairong koroi busa botoi khiboi baksa kulum kasa khiboi kamo thango baksa gap moi thango o jaga tami bono tabo tam ekta notun system phaikaino photo bana nango photo boma jaga nadi photo bukha sanir pore thang photo bu o jaga ekdin kabar dangkha umya epore daily photo bu prothom kisti kai taboni kisti kai thangnai di photo se bulai liya baksa 2 din pore bu 3 din pore bu u panchayto khub गरमिल चलि दङ ओ गरमिल थिकुंथु जुंमन नायो तिनि जे ओर फाइनाय ब काइसा काहाम जुनो दिसन क्रांथु याका जुंगो बो ओ पंचायत जुंखुलुया ओ पंचायत जुं सुराह नांगु सब समय गरमिल चलि दङ पंचायत जुं सुनताय बाय बंद हाते कुन साया अबनो आनि कक हा सानामसुखा ओ पंचायत सब समय गरमिल चलि दङ आरपीएम ब टाइम टू टाइम फाया काम साइडबो समय आरपीएम समय लगे माइया जों कैसा एप्लिकेशन पंचायत पोर्टल बिनो बगा फाइका बन माइया सिल छय माइया समय खूब असुविधा दं ओ पंचायत जों खूब नायथक खायनो जों त्रांनामो जों पंचायत खूब नायथक नंथु ओ कारणे जों बुनो तालामारिका बाध्य रां रक बहुत गरमिल चलि दं जगा पंचायत किजा तसंत खाइलेकेन चावो अन बगा जों तालामारिका